भारत संविधानाव 125 शेड्यूल एमेन्डमेन्टनि कन्स्टिटिउशन एमेन्डमेन्ट बियो दिनै जानो थांगासिनो दङ। फैगोन फेब्रुवारि दानाव बेखौ लाबोसिगोन। नखर मन्त्रि बिफाननि अमित शाह बिथांनियानो जोंनो फोरमायबाय आरो बिनि थाखायनो जों फोथायो जे बिटिआरनि गोहो फेहेरनाय आरो मेम्बार बांहोनाय आरो बायदि दिनैहाय गोदान प्रभिजनजों बावहाय गोहो फेहेरनायनि थाखाय हाबाफारि जागोन। जिबादि माखासे पर्यायसिम गोबां दफाखौ मावफुंनाय जाबाय, आसाम सरकाराबो मावफुंबाय आरो बेजों लोगोसे माखासे गिदिर जि दफाफोर दंबावो, जेरै जोंहा एरिया एक्सटेनसन आरो बे एरिया एक्सटेनसना आथिखाल समाव 60 गामिया बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्लानिफ्राय सरजाबनानै उदालगुरि जिल्लाजों दोनथ'नाय जादों। मानोना बियो जागायजेननायनि जि सोसनजानाय गामिफोर आरो बिनि उनाव जोंहा आद्रा माखासे गामि मोनबावनांगौ दङ। दा दिनै बे बिटिआर रेकर्डआ गोलाव बड'लेण्ड हालामखौ बिटिआर ओनसोलखौ दिथा होनो थाखाय, सिमा खानो थाखाय बे मोनसे खाबु आरो बे खाबुखौ लानानै दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि सायाव हाबा मावगासिनो दङ। आरो बायदि दिनै जोंनि समस्ति बारायनाय 46 निफ्राय दिनै 60 समस्ति जानांगौ बा 60 मेम्बार जानायनि थाखाय जि लाहार फाहार भारत संविधानाव 125 शेड्यूल एमेन्डमेन्टनि कन्स्टिटिउशन एमेन्डमेन्ट बियो दिनै जानो थांगासिनो दङ। फैगोन फेब्रुवारि दानाव बेखौ लाबोसिगोन। बियो दिनै भारत सरकारनि नखर मन्त्रि बिफाननि अमित शाह बिथांनियानो जोंनो फोरमायबाय आरो बिनि थाखायनो जों फोथायो जे बिटिआरनि गोहो फेहेरनाय आरो मेम्बार बांहोनाय आरो बायदि दिनैहाय गोदान प्रभिजनजों बावहाय गोहो फेहेरनायनि थाखाय हाबाफारि जागोन। आरो बिटिआर रेकर्डजों फैनाय गोबां फसंथान, जोंहा उदालगुरियाव एनआइटि मोननांगौ, जोंहा बाक्सायाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि जानांगौ बड'फानि मुङै आरो बायदि फसंथानफोर जायफोरखौ दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ गायसननांगौ। बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो नारसिनदों आरो बिथांमोनखौ फैबाय थानाय बाजेट सेसनाव उइथ बाजेट प्रभिजन बे गासै फसंथानफोरखौ जोंनो गायसननानै होनांगौनि थाखाय दिनै जोङो भारत सरकारखौ नारसिननाय जादों।